बेराफारसे आंनि बिनानाव नोंजों जुलि जानानै संसार जानायनि सिमां नुदों आंनो बे लामाखौ खुंनानै बे आंखौ नागारलांगोन बेहा गिनांगौ बिदा महरै आंहाबो गिनांगौ नोंखौ मोजां मोननाय समनिफ्रायनो बियो मोनसे सिमां नुदों जागोन गासिबो जाजोबबाय बेखौनो सम्पतिनि खावसे बाहागोआ आंनि जागोन आरो बेखौ आंबो मोनथारनांगोन बै न'खरा बिबुंनिसो गोसो जायोब्ला नोंसोरखौ बियो दिहुननानै हरनो हागोन नङा होमबा दिहुननानै हरनो हायै लामाखौ आं खालामगोन आरो बे लामायाव माबायदि थाबायनांगोन बेखौ आं मोजाङै मिथिखागोन
messenger, let tiger से mention. Astana building में खुदिया जाना है baby. You bayan na nisru, sana. You bayan na nisru. Kaulay hapse lai lai minis ko lai ko beri bone, sona beri bone. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.